गैला लोगोफोर गैला नै बानलु सिब्र'आ सेस गैला मा खालामबावगोन सिरिजोब्बायसो नै माखासे नायलांदो दे नायदो नै ओरैबायदि गिदिर बागानमोन मोनफ्रुजोब्बाय नै गोथाङानो गैबावलासो सेस नै मोनजोब्बाय नै सेवफ्रुलायबावबायसो नै मा खालामबावगोन जानोबोसो गियो साप्लायबोसो जाया दाम गैया ओरैबायदि असाइस जाखाबाय बे आबादना देग्लाय नै नायदो लोगोफोर नै ओरैबायदि जामब्रबाय देग्लाय जामब्रबाय नै मोनजोबखाबाय नै गैला थाइसेबो गोथां गैला नै थाइसेबो गोथां गैला नै जारलालै जारला आंनि नङा दै लोगोफोर बे बानलुआ आंनि नङा नै गामिनिसो बियादैफोर दङ नै गैला सेस मा होनना बुंबावनो ना देग्लायनि सिजोनआ ओरैबायदि गायसावबाय मानसिफ्रा बानलु सिब्र' नै साप्लायानो जायाखिसै दामानो गैया जामब्रबाय बेस्राफोर मा खालामबावगोन मा मागोन जाबाय नै साप्लायबोसो गैया जेबो खोथानो गैला बुंनोनो बे बानलु सिब्र'नि सोमोन्दै खोथा बुंनोनो जेबो गैला ओरैबायदि नै मा होनबावनाय सेस नै माखासे बिबार बारबावदोंमोन नै बेवहाय गोथां दङलाय नै बिबार बारदों आरो नै गोथांबो दङ नै बेवहाय फ्राय बांसिनानो गैला नै मोनस्रिजोबनोसै मा खालामबावगोन जाबाय मालिकफ्रा ओरैबायदि माने बिसिनि साननायफ्रानो ओरैबायदि बरिं होनना बुंनांगौ ना मा होननांगौ जाखो माने गाहाब्रायबाय गाहाब्रायबाय गायब्ला गायनानै नै सिब्र' जाजोब्बाय नै रानहांबाय नै गोबां सिरिबाय गामिफ्रावनो एफा एफा फानलाबो बिराद मोजां जागौमोन जायगायावहायनो दखानफ्रावहाय भाग होनानै फानोब्ला सोरबाया लांगौमोन जोलैनो आरो जुदि दाबो सोरबा जुदि लांफैनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बार होगोन बानलुआथ' ओरैबायदि गिदिर जातखा नै मोजां मोजां नै ओरैबायदि सलिड बानलु फिथाइ नै सोरनोबा जुदि जोलैनो नांगौबा लांफैब्लानो जाबाय आं कन्टेक्ट नाम्बार होना होखासिगोन नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बारावहाय बुनानैहाय सोरनोबा जुदि नांगौब्ला जोलैनो लांफैनो हासिगोन नै खम समैनो हरनाय जासिगोन ओरैनो आद्रि जास्लायस्लाय खम समनि हरनाय जासिगोन सोरनोबा जुदि नांगौ जायोब्ला लांफैदोसो नै अन्थाव बाथाव जाबाय बे बानलुना नै ना गारथावगौ ना माथावगौ जाबाय नै थुब्रा ओरैबायदि मोनजोब्बाय माने साप्लाय जायैनिनो बे हाग्राफोरखौबो फोसाबनोनो निरासा मोनखाबाय नै मालिकफ्राबो नायफैबावलासो ओरैबायदि निरासा जाखाबाय मालिकफ्राबो नायफैबावलासो नै सोरबा जुदि लांफैयोब्ला खम समैनो मोनलांनो हासिगौ जोलैनि थाखायहाय नै गोथांथ' गैखालिया सेस मोनजोब्बाय नै ओरै माखासे थाइदों हनै गोथांबो दङ एसे
माने फ्राय गैले होनजासै नै बिराद दुखुनांथावथाव जाबाय बानलु सिब्र'नि सोमोन्दै सावरायोबा नै बानलु सिब्र' ओरैबायदि निरासा दाम खमब्लाबो साप्लाय जायोब्ला मोजां जागौमोन साप्लायबो जाया जानोबो गिलायो लकेलावबो आलौनायखौनो जानो गिलायो ओरैबायदि आलौखायो नालाय दे लोगोफोर भिडिअखौ दोनथ'दिनि सोरबा जुदि जोलै नांगौब्ला बेवहाय लांफैदो चिरां डिस्ट्रिक्ट बा ओरै रनिखाथानि साहा थानाय मोनसे सारिआलि होननाय मोनसे खाथियावहाय सारिआलिनि सानजाथिं फैयोब्लानो बे बागानखौ मोनफैखागोन।